बोसोर असान्तिनि उनाव बड'लेण्डआव थांनाय 3 बोसोराव गोजोननि थासारिया फैदों। बे गोजोन थासारिखौ जोङो बयबो सेलेब्रेट खालामदों आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि आबादारिफ्रा मोजाङै आबाद मावनाय, जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनाय, जोंनि गेलेग्राफ्रा मोजाङै गेलेनाय गासैबो थासारिया फैदों आरो बे थासारि फैनायनि थाखाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों साबायखर बावो आरो बे थासारिया जाहाथे अराय गोजोर थायो, जे बे थासारिया अराय गोजोर थाबासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगानाय ओनसोल महरै गायसननाय, बे हाबाफारियाव जों जाफुंसार महर मोनगोन। दा बिनि थाखायनो दिनै UPPL हान्जाया बाइक रेलि लादों। बे बाइक रेलिनि गेजेरजों जि गोजोन थासारि बेखौ मोनसे सेलेब्रेट खालामनायजों लोगोसे रायजो राजाखौ लाफानानै इयुनाव गोजोन थासारिखौ अराय गोजोर खालामनो हायो, बिनि थाखाय हाबा मावलांबाय थानो थाखाय फिन दिनै समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ लादों आरो फैगौ 15 डिसेम्बराव जोंनि सरकारा 3 बोसोर जागोन। बेखिनि समाव गोबां बेबायदि हाबाफारि लानानै रायजो राजाफ्रा जाहाथे जि मोनसे गोसोआव साननाय फैदों, गोजोन फैबाय, बे गोजोन गोसोआव साननायखौ जाहाथे बिथांमोनाबो फोरमायनो चान्स मोनो, बिथांमोनाबो फोरमायनो सुजुग मोनो। बिनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिनि गेजेरजों बेखौ जों खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनियाव बेनि जेबो खौरां गैया। BPF दोलोआ जाय पावाराव थायो बेजोंनो बिथांमोना थागोन होननानै हाग्रामा महिलारिया गोदोनो फोसावखानानै दोनदों। बिथांनियाव खुनु निति आदर्श गैया। जाय पावाराव फैयो बेजोंनो थागोन, मानो बिथांनो पावारल' नांगौ। दा नंखायनो दिनै बिथाङा जाय पावाराव थायो बेजों थानो थाखाय थैथां नाजागोन। दा बेखौनो बिथाङा नाजागासिनो दङ। बिथांनियाव लाजिनाय मानाय बेबायदि जेबो गैया। जाय पावाराव थायो बिदि थानायानो बिथांनि निति। दा नंखायनो 17 बोसोराव बिथाङा जिखिनि खामानि मावनो हादों एबा हायाखै बिनि सायाव दिनै रियेलाइजेसन खालामनानै मोनसे आदर्शगत राजनिति एबा मुलाम्फानि मोनसे राजनिति, मुल्यबोधनि राजनिति खालामनाया बिथांनि थाखाय गोनां। खिन्थु दिनै बिथाङा जेफोरखौ खालामबाय थादों बेजों बिथांनि BPF हान्जाया मा लाब जागोन आं बेखौ नुहुराखै। नाथाय BTR ओनसोलनि रायजो राजाया जेबो लाब जानाय नङा। बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां DC आरो बाक्सा जोंहा क'क्राझार DC लोगोसे DFO गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान, जोङो पुलिस बिफान, एडमिनिस्ट्रेसन, रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन। बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ। जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा अलरेडि बेखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों। बेखौ लानानै जों नेक्स्ट इसिआव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन।